सिजौथिंखौ नों मोनबाय 70 आरो नैबे गुदिथिंखौ मोनबाय नोङो 90 इन्सि ओमफ्राय नैबे गोलावा मोनबाय 8 फुट अब्ला बेखौ जोङो हाखावबा खै किबि मोनगोन बेखौ गथायावनो जोङो सुनानै दिहुनखानो हायो। हाय लोगोफोर, आंनि जेनेट सारेल लाइफ इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैबो आङो दंफांनि बागैनो भिडिअखौ लाबोनाय जादों। मैया आं भिडिअखौ होदोंमोन हाखावखानाय दंफांखौ माबायदि हिसाब खालामो। आं फोथायदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै रोंबाय जानो हागौ। नाथाय दिनै आङो गथाहैनो हाखावालासेनो हाखावब्ला बेसेबां किबि एबा बेसेबां सेफटि ओंखारगोन बेखौ गथायावनो हिसाब खालामनाय नैबे आदबखौ आङो होनो हास्थायदों। गोबाङा रोंखायो आरो खायफाया रोङा जानो हागौ। जायफ्रा रोङा नोंथांमोना नायदो, जाहाथे नोंनि हायाव थानाय दंफांखौ फाननायाव बेफारिफोरजों थगायजाया। बेखायनो नोंथांमोना गोसो होनानै सोलों। जोंनि संसार जानायाव बेफोरबायदि सानखान्थियाबो गोनां जायो दै, बेखायनो अन्नानै गोसो होना सोलोंगोन। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायजेननोसै। हमना ला बियो मोनसे दंफां, नैबेखौ ओरै राउन्ड सुनाय, गथायावनो सुनायखौ गलायनानै होनो दै, गलाय सुनाय होननानै होनो। दा जोङो नैबेथिंखौ हमना ला आङो होनोसै आरो जायखिजाया 70, नैबे राउन्डआ 70 इन्सि, ओरै मोननै होबोला इन्सिखौ बुजायो दै। बेनिफ्राय नैबेनिफ्राय बेसिम गोलावा 8 फुट हमबाय, ओरै मोनसेल' होबा फुटखौ बुजायो दै। नैबेबायदिसिन मोननै होबोला इन्सि, बिदि मोनसे होबोला फुटखौ बुजायो। ओमफ्राय बिथिंनिया दोङो, बिथिंखौ हमनानै ला 90, नैबेयो 90 इन्सि। बेबायदि आरो नोंनि दंफाङा बेबायदि। दा नोङो गोजौआवनो हाख्लायै सिगाङावनो नोङो सुखाबाय आरो बा हाख्लायना दोनबाय, बेखौ नों सुबाय। दा बिथिंनि सिजौथिंखौ नों मोनबाय 70 आरो नैबे गुदिथिंखौ मोनबाय नोङो 90 इन्सि ओमफ्राय नैबे गोलावा मोनबाय 8 फुट। अब्ला बेखौ जोङो हाखावबा खै किबि मोनगोन बेखौ गथायावनो जोङो सुनानै दिहुनखानो हायो। अब्ला बे गथायावनो हाखावनानै बेसेबां मोनगोन बे सानखान्थिखौ खालामनो थांनायाव जोंहा मोनसे फर्मुला दोङो। आङो फर्मुला होनो A इन्टु, फर्मुला दे बियो, A इन्टु B इन्टु C डिभाइड 2304, A इन्टु B इन्टु C ओमफ्राय डिभाइड 2304। दानिया आङो बे सानखान्थिखौ खालामनायनि सिगां नैबेखौ A होननानै मुं होनोसै आरो नैबेखौ B होननानै मुं होबाय आरो नैबे गोलावखौ C होननानै मुं होबाय, जाहाथे सानखान्थि खालामनायाव सुबिदा जायो। बेनिखायनो आङो मोनसे मोनसे फारफ्रोमथिंबो नाम होनानै लाबाय। दानिया जों सानखान्थियाव थांसै। A नि जायगायाव लाबोबाय 90, Aआव 90 दोङो, 90 होबाय आं, इन्टु नैबे इन्टुखौ इन्टु लाबोबाय। Bआव बेसेबां दोङो जोंहा 70, नैबे Bआव 70 आरो इन्टु हायबाय Cआ बेसेबां 8 फुट 8, बेबायदि बहायबाय। दानिया नैबेखौ बहायदो 2304। दानिया जोङो बे गासैखौबो सानजाबनानै जेसेबां मोनो बेयाव लिरदो। नोंथांमोना केलकुलेट खालामनो हागोन।
5040 बेसां मोनो दै दानिया नैबे 2304खौ लाबोलायदो 2304 डिभाइड खालामदो डिभाइड खालामबा मोनगोन 21.87 बेनो एन्सार आरो जेबो गोरा नङा बेसांखिनिल' आरो आं मोनसे फोरोंबावनो एग्जाम्पल हिसाबै बे मोनसे थांबाय दंफां मोनसे आखिबावनो आङो बे दंफां बिथिंनिया 100बो जानो हागौ दानि दंफां बेफारिफ्रा मा खालामो बेबायदिब्ला बे गिदिर थिंखौ लाया फिसा थिंखौल' लायो दै एक्सुवेलि गिदिर थिंखौबो फिसा थिंखौबो लायोबोला मोजां जायो बे दंफाङाव बेसेबां बाताम ओंखारगोन बेखौ रोखा मिथियो नाथाय बेफारिफ्रा सालु मारिनानै बे बिथिंखौल' लायो बियो हमना ला 94 इन्सि बिथिङा 100 इन्सिमोन बिथिंखौ हमा दानि सानखान्थिया बिथिंखौ हमला दै दानि बेफारिफ्रा बिथिंखौ हमा 94 दङबा बिथिं 1000आनो जाथों जेनेबा होमबाबो बिथिंखौ हमा बिथिंखौल' लायो दा नैबेयाव जोङो नैबे 90खौ 90 लाबोदों 70खौ 70 लाबोदों नाथायब्ला नैबेयाव 94ब्ला मोननैयावबो 94 लिरगोन आरो नैबेथिं गिदिर होननानै गिदिरनिखौ लाया बे माने ओरै जागौमोन ना ओरै जागौमोन बे गासैबो बिसोरनि लाब जियानो जा बिसोरनि बायदिनो सुनांगौ जायो 94 बा 94खौनो होनांगौ जाहैयो दा जोङो बिथिंखौ नैबेखौ जोङो बेसेबां लानो 12 फुट लाबाय दा बेथ' बेफारिफ्राथ' गासिबो एखेखौनो सुखायो नालाय 94 बा 94 लायो गुदिथिं सुवा खनसेल' सुयो एक्सुवेलि बिथिं खनसे सुनानै ओरै गोलावखौ सुनांगौ नाथाय बेफारिफ्रा बिथिङाव खनसे सुबाय ओरै लिरसिगोन बिसोरो नैबे एनि जायगायाव दै 94 आरो बे बिथिंबो 94 होसिगोन ओमफ्राय डाइरेक्ट नैबेखौ 12खौ होबाय 2304 दानिया बेखौ गासैखौबो सानजाबबोला बेसेबां मोनो नैबेयाव लिरलायदो बेयाव मोनगोन 106.032 बेसेबां मोनगोन आरो 106.032 होमबा बेखौ 2304 जों रानदो फर्मुला बायदियै बेखौ मोनगोन बेसेबां रानबोला 46.02 दानिया जों सानखान्थिखौथ' खालामबाय रोंबायबो आरो मोनसे रोंनांगौ जायो पार्सेन्ट दानो नैबेयाव जे लेयार मोनसे माने बिगुरनि लेयार थायोना राउन्ड थायो बिगुरनि लेयारा बेखौ 20% दानो अब्ला जों 20% दानगोनबोला 100आव 20% दानबा 80 थायो दा जों बेबायदि हिसाब खालामबाय थाबा गोबाव जायो बेनिखायनो मारै खालामनांगोन नै बिदि खालामनांगोन दे 46.02 नालाय बेखौ 80 जों इन्टु खालामना होदो 80 जों होमबाला बेसेबां मोनगोन जोङो 80 जों इन्टु खालामबोला गासै 368166 इथिं 66 मोनलांबाय थागोन आरो दानिया नै नोंनि नैबे फिननाया खैथामोन दशमिकनि मोननैल'मोन दशमिकनि सिगाङाव नङा खैथा मोननैल' अनजिमा दंमोन बेनिखायनो दा जोंहा एन्सार मोनबाय 3681.666 बिदि दङ आरो अब्ला नोङो दशमिकनि सिगाङाव मोननैल' अनजिमाखा होमबा नोङो बे दशमिकआ नै मोनब्रैनियाव थांना दंहैयो अब्ला नोङो बेयाव मोननैल' थाखानायखाय बे मोननैनि गेजेराव ओरै फज'दो होमबानिया 36 CFT 81 जागोन आरो नैथिंखौ जों लाया
36 CFT 81 दानिया आरो जों 30% दानोब्ला बेसेबां खालामनांगोन बेथ' 20% दाननाय जाबाय 30% बाला 46.02 खौ 30 बाला 100 निफ्राय 30 माइनास खालामब्ला बेसेबां जायो 70 बेजों इन्टु खालामबानो बेयाव बेसेबां एन्सारखौ मोनगोन मबाइलाव खालामना खिथिनोसै एबाराव नैबे 90 इन्टु 70 इन्टु 8 ओमफ्राय नोङो 50400 बेखौ मोनबाय राननोसै दानिया इकुवेल होआबाबो जायो 2304 थाब जायो आरो दा नै 21.87 बेखौ 20% रानगोन 20% दानगोन आरो बिगुरनि अब्ला बेखौ डाइरेक्ट ओरै होदो इन्टु होदो नै इन्टु होलांबाय दा होनानै डाइरेक्ट रानबाय आरो 2304 बे जाबाय फर्मुला नालाय ओमफ्राय दा खिथिफिननो आङो 90 इन्टु 70 इन्टु 8 दा बेसेबां मोनबाय दा बेसेबां मोननायखौ डाइरेक्ट नोङो राननो हायो फर्मुला बायदियै नै 2304 नालाय 2304 दा नै बेसेबां मोनबाय 21 KB मोनबाय आरो 21 KB 0.87 दङ इथिं बेखौ नोङो डाइरेक्ट 20% दाननोबोला 100 निफ्राय 20 माइनास खालामबा बेसेबां थायो 80 जों इन्टु खालाम 80 8आ हायाखै 80 नै दानिया 17 जागोन आरो बियो नैबेयाव नै बिदिमोन नालाय मोननैनि सिगाङाव दंमोन नालाय दशमिकआ बेनिखायनो नैबेयाव हायबोला 17 जागोन आरो जों मोनसेखौ नायनो 94 इन्टु 94 इन्टु 12 बेखौ जोङो बेसेबां राननांगोन 2304 रानबाय 46 CFT मोनबाय इथिं 0.02 दङ दा बेखौ जोङो 20% दानोबोला इन्टु 80 जासिगोन नै 36.8166 मोनबाय आरो दानिया जोङो दशमिकखौ मा फज'नांगोन मोननैनि सिगाङावसो दंखायोमोन नालाय CFTआ बेयाव जुदि 3 थायोबोला 346 बोला मोनथामानो जागौमोन आरो नैबेयाव हायगौमोन दा मोननैल' दङ नालाय ओंखायनो मोननैनि सिगाङाव फज'बोला बेसेबां जागोन 36.81 बिदि आरो जुदि आरो 30% दानगोन होननानै रायज्लायलायबाय अब्ला 30 बोला 100 निफ्राय 30 माइनास खालामबा 70 थायो होमबानो 70 जों इन्टु खालामनांगोन होमबा बेसेबां मोनगोन 32 जागोन इयाव दशमिक थागोन बेबायदि आरो अब्ला आं आसा खालामबाय गथाहै दंफांखौ माबायदि सुयो एबा गलायहै माबायदि सुनानै बेसेबां CFT ओंखारगोन हाखावब्ला बेखौ माबायदि फर्मुलाजों हिसाब खालामो बेखौ आं दिनै फोरोंबाय इयुननि समायावबो आं नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअफोरखौ लाबोनो नाजागोन अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हेल्प खालाम जाहाथे आंबो बेबायदि गोदान भिडिअफोरखौ लाबोनो हायो आरो गोसो गुदुं जायो हामबायसै।